खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोजोनथाव रादाब लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै जोंहा भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा जोंनि नैबे आसामाव मैया फैदोंमोन दा बेवहायनो जोंनि नैबे आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां डक्टर हिमन्त बिस्व शर्मा बिथाङा नोंथांमोननिसिम माखासे गोजोनथाव रादाब बिथाङा एनाउन्समेन्ट खालामना होदों आरो दा बिनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों नोंथांमोननिसिम मा मोजां खौरां बिथाङा एनाउन्समेन्ट खालामना होदों बेखौ मिथिनो थाखाय बयबो भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बिनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनाय थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलाय होननानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो दा जोंहा चिफ मिनिस्टार बिथाङा मैया एनाउन्समेन्ट खालामना होबाय आरो जुदि नैबे बिजेपि दोला एबा एनडिएनि सरकारा जोंनि नैबे आसामाव फैफिननो हायोबा फैबाय थानाय इलेक्सनाव बिथांमोना देरहानानै जुदि सरकारखौ दाफिननो हायोबा फैबाय थानाय 5 बोसोराव आरोबाव 2 लाख साख्रि होगोन होननानै बिथाङा एनाउन्समेन्ट खालामना होबाय जोंनि नैबे आसामनि दानि नैबे चिफ मिनिस्टार हिमन्त बिस्व शर्मा बिथाङा दा बे जाहैबाय मोनसे मोजां रादाबा आरो बिनिफ्राय जोंहा चिफ मिनिस्टार बिथाङा बेखौबो नोंथांमोननिसिम एनाउन्समेन्ट खालामना होबाय फैबाय थानाय 5 बोसोराव गासै 10 लाख लाइमोनफोरनो नैबे सीएम ट्रिपल एस स्किमनि जै फैसा होनो थाखायबो बिथाङा थांखिखौ होबाय एबा नोंथांमोननिसिम दायो रादायखौ होबाय दा बेखौ नोंथांमोना मिथिना मोनबाय जानांगौ नोंथांमोनाथ' मिथिखागौ दायो जोंनि नैबे आसामाव मात्र 1 लाख मानसिफोरल'सो नैबे सीएम ट्रिपल एस स्किमनि जै सोरबा 2 लाख फैसा मोननो हाबाय सोरबा 5 लाखसिम फैसाखौ मोननो हाबाय नाथायबा फैबाय थानाय 5 बोसोराव जुदि नैबे एनडिएनि सरकारा जोंनि नैबे आसामाव इलेक्सनाव देरहानानै जुदि बिथांमोना सरकारखौ दाफिननो हायोबा गासै 10 लाख लाइमोनफोरनो बिथांमोना माने फैसा होगोन जाहैबाय सीएम ट्रिपल एस स्किमनि जै दा बिनिफ्राय 2 लाख साख्रिबो होगोन बिथांमोना दा बिनिखायनो बेहाय जोंहा आसाम पुलिसनिबो साख्रि थागोन बिनिफ्राय एडिआरि 3.0 आथ' फैखागोन नोंथांमोना बेखौथ' मिथिखायो थार्ड ग्रेड प्रग्रेडनि भेकेन्सि थागोन आरो बेजों लोगोसेनो गोबां जोंहा बेहाय भेकेन्सिया थागोन दा जिखियानो जाया मानो नोंथांमोननिसिम आं एसे उनाव आरोबाव माखासे आपडेटखौ खोन्थाहरगोन जेनेबा बेथ' जाखिनि दायो रादाय होबाय दा बेखौथ' जोङो दायो बुंनो हायो इलेक्सननि बे मोनसे मेनिफेस्ट' जाबाय होननानै बेखौ दायो जोङो बुंनो हायो दा बेनिखायनो बेफोर रादाय होनायफ्राथ' इलेक्सननि उनावसो मिथिगोन इलेक्सनावबा सोर देरहानायनि बा सरकारखौ दायो बिनिफ्राय कंग्रेसनिबोथ' जोंहा दायो इलेक्सननि मेनिफेस्ट'आ फैनांगौ दङ दा बेनिखायनो कंग्रेसआ नोंथांमोननिसिम मा रादाय होयो दा बिनिफ्राय बिजेपिनि मेनिफेस्ट'आव मा फैयो दा बेफोरनि बागैबो आं नोंथांमोननिसिम एसे उनाव भिडिअखौ लाबोगोन जेब्लानो बिथांमोना मेनिफेस्ट'खौ होयो दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना चेनेलावल' आपडेट थाबाय थाबानो जाबाय नैबे एमएलएनि इलेक्सना हले जोबोद मोनसे गोनांथार इलेक्सन नोंथांमोननि थाखाय आरो लाइमोनफोरनि थाखाय स्पेशलि आं बेखौ नोंथांमोननिसिम बुंनो थाङो आरो बिनि अनगायैबो जायफोर अरुणाचल स्किमनि फैसा मोनग्राफोर जायफोर नैबे सेल्फ हेल्प ग्रुपफोर नोंथांमोनाबोथ' फैसाथ' मोननो हागोन कंग्रेसआ सरकाराव फैबाबो मोनखागोनखा ओरैनोथ' बेबायदि केन्सेलथ' खालामनो हानाय नङा हिमन्त बिस्व शर्मा बिथांमोननि स्किमफोरखौ दा बिनिफ्राय जुदि हिमन्तआनो सरकारखौ खालामफिननो हायोबा एबा बिजेपि दोलोनि जुदि सरकारा जाफिननो हायोबाबोथ' नोंथांमोना मुलाम्फायानो मोनखागोनखा आरो दा जिखियानो जाया मानो नोंथांमोननि सायावसो सोनारगोन नोंथांमोना सोरखौ सायख'यो सोरनि सरकारखौ नोंथांमोना लुबैयो नोंथांमोननि सायावसो सोनारगोन बियो दा जिखियानो जाया मानो नोंथांमोननि थाखायथ' गोबां मुलाम्फाया फैखाबायनो थागोन फैबाय थानाय 5 बोसोरावबो दा जिखियानो जाया मानो आं नोंथांमोननिसिम दायो बेखौ खोन्थाहरनाय जाबाय जोंहा आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिस्व शर्मा बिथाङा मैया मा एनाउन्समेन्ट खालामनायमोन आं बेखौ नोंथांमोननिसिम दायो खोन्थाहरबाय आरो बिनि अनगायैबो बिथाङा गोबां माने इभिक्सन खालामनायनिबो बिथाङा बाथ्राखौ बुंदों आरो दा बे इभिक्सन बानायनायखौ नोंथांमोना माबायाव थांनानै खौरां बिजोङाव थांनानै नायहैबानो जाबाय दा बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम बेखिनि बाथ्राखौनो आपडेटखौनो खोन्थाहरनाय जाबाय बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो शेयार खालामदो आरो बेबादिनो भिडिअ मोननो हायो बिनि थाखाय नोंथांमोना गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय गोजोन्थों।